दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आसामनि गुबुन गुबुन जायगायाव 13 बोसोर बैसोनि गाहायनि उन्दै उन्दै फरायसाफोरनि जोलुर बादायलायनायखौ गुबुन गुबुन जायगायाव खुंफुंनाय बायदिनो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जोबथा जोलुर बादायलायनाया सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बालिपारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोजोन गेलेग्रा फोथाराव थुंगेबाय। बे बादायलायनायाव हग्राजुलि दखरा एबसुआ 3 गल, बालिपारा दखरा एबसुआ 4 गलाव देरहासार जानो हायो। बे जोबथा जोलुर बादायलायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गेलेमु नेहाथारि बिथाङा बाहागो लायो आरो ओनसोलनि गोबां मेलेमजिबि जोलुर नायना मोजां मोनगिरिफोरा बाहागो लाना हाबाफारिखौ जाफुंसार खालामो। दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जि आन्डार 13 थामहिनबा 13 बोसोर बैसो सिंनि हौवासा गथ'फोरनि जोलुर बादायलायनाय बेयो जोबथा बादायलायनाया बालिपारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय नैबे सालबारि गेलेग्रा फोथाराव बेयो आबुङै जानानै थांबाय। बे हाबाफारियाव दिनै बे हाबाफारिया जादोंमोन बालिपारा दखरा भार्सेस हुरेल दखरा। बेवहाय बालिपारा दखराया 7-6 गलाव देरहासार जाबाय। दा दिनैनि बे हाबाफारियाव दिनै बादायलायनायाव साबसिन गेलेगिरि महरै सायख'जादों बालिपारा दखरानिनो जिन्तु सरगियारि होननाय सासे अनजालु फंबाया। दा आं आसा खालामदों बिथांनि जि इयुन बेयो साक्सेस जादों। दिनैनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन दुलाराय बर'सा आफादनि गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारी बिथाङा आरो लोगोसे मिरुनि सासे नेहाथारि बिदाव बर' बिथाङा बाहागो लाफैनो हादों आरो सासे सुबुं फोनांजाब नेहाथारि अबिर नार्जारि बिथाङाबो बाहागो लाफैनो हादों आरो बेजों लोगोसे जोंनि साखाथियाव थानाय गुबुन गुबुन माहारियारि आफादनि फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लाफैदों। बर' थुनलाइ आफादनिफ्राय बाहागो लाफैनाय जादों। आं बयनिसिमबो दिनै हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय आं साबायखर बावबाय। মানে আজি নিখিলবোৰ ছাত্ৰ সন্থাৰ উদ্যোগত আমাৰ আজি হগ্ৰাজুৰি আৰু বালিপাৰাৰ মাজত মানে ফুটবল 13 বছৰ অনুৰ্ধ ফুটবলখন আৰম্ভ হৈছে আৰু সঁচাকৈ মানে ভাল কথা, কাৰণ এইটো এটা ভাল ইনিচিয়েটিভ লৈছে। এইটোৱে আমাৰ আগলৈ বহুত মানে আগত আমাৰ পিলিক চৌধুৰী খেল হয়, আণ্ডাৰ 14 ইয়াৰ্ছ, আণ্ডাৰ 17 ইয়াৰ্ছ দেওগন মেমৰিয়েল ফুটবল টুৰ্ণামেণ্ট হয় বা ইণ্ডো এজিক আণ্ডাৰ 19 ইয়াৰ্ছ হয়। আমি এইবিলাকত এই ল'ৰা ছোৱালীবিলাককে খেলাব লাগিব। যিহেতু এনেকুৱা এটা উদ্যোগ লৈছে আমি আগলৈ তেওঁলোকক ধন্যবাদ জনাইছোঁ মই, আৰু আমিও ইয়াত মানে যিখিনি সহায় কৰিব পাৰোঁ সহায় কৰিম। আৰু বিশেষকৈ আমি আগলৈকে আমি কোচিং কিছুমান কেম্প কৰোঁ, সেই কেম্পবিলাকতো আমি এই ল'ৰাখিনিক মাতিব পাৰিম। এইটো এটা সুবিধা কৰি দিবৰ কাৰণে মই চেষ্টা কৰিম। মই আমাৰ গভৰ্ণমেণ্টৰ ফালৰ পৰা যিখিনি সহায় কৰিব সহায় কৰিম। ধন্যবাদ। এইটো মানে চব তেনেকুৱা নহয়, কাৰণ আমি যিমান পাৰোঁ একচুৱেলি আমাৰ স্পৰ্টছত আমি আনিবৰ কাৰণে চেষ্টা কৰি আছোঁ। আমি শোণিতপুৰ ডিষ্ট্ৰিক্টত আমি যথেষ্ট আগতকৈ সলনি হৈছে। এতিয়া খেলত বহুত ল'ৰা ছোৱালী আগ্ৰহী হৈছে আৰু বিশেষকৈ খেলত আমাৰ মানে বিহগুৰিৰ এজনী ছোৱালী আছে, এতিয়া নেশ্যনেল পৰ্যায়তো মেডেল পাবলৈ সক্ষম হৈছে। আগতে আমাৰ বক্সিংটো আছেই, বক্সিঙত আছেই আমাৰ অংকুচিতা বসুমতাৰী বা এইবিলাক। তাৰোপৰি আমাৰ এতিয়া বৰ্তমান এথলেটিক্সতো এজনী ছোৱালী পিছে ৰিমজিম শইকীয়া, তাইও মানে নেশ্যনেল মেডেল পাইছে। আৰু এনেকৈ আমাৰ বৰ্তমান শোণিতপুৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ পৰা বহুত ল'ৰা ছোৱালী বাহিৰ হৈছে আৰু মানে সক্ষম হৈছে ইণ্ডিয়া লেভেলত যাবলৈ। গতিকে আমি মানে চেষ্টা চলাই আছোঁ। আৰু ফুটবলৰো আমি এতিয়া বৰ্তমান আজি ইণ্ডো এজিক 19 বছৰ অনুৰ্ধ খেল পাতিছোঁ। আমি প'ল' গ্ৰাউণ্ডতে খেল চিলেকশ্যন হৈ গ'ল। ঠিক তেনেকৈ আমি আণ্ডাৰ 13 আমাৰ নহয়, আণ্ডাৰ 14 হয়। আমি এইটোত আমি ইয়াৰ ল'ৰা ছোৱালীবিলাকক সুবিধা কৰি দিম, যাতে ইয়াৰ ল'ৰা ছোৱালী গৈ পিনে আমি বাহিৰত খেলিবলৈ সুবিধা কৰি দিব পাৰোঁ। सनितपुर जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादा आन्डार 13 13 बोसोरनि गाहायाव जि जोलुर बादायलायनाय बे दिनै जोबथा सानाव मोननै टीम हग्राजुलि आरो बालिपारा बे मोननै टीमा दिनै फाइनालाव जि गेलेदों, बे फाइनाला जाहाथे मोजां जाथों आं बेखौ हास्थायबाय। आरो लोगोसे जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय जे सेप्तेम्बर दाननि जोबथा आरो अक्ट'बर बेनि गेजेराव जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा जे जोलुर बादायलायनाय जे आन्डार 13 जे बेखौ जोङो सेन्ट्रेलि जे मिरुयै जोङो बेखौ होनो सानदों। आरो बे फैबाय थानाय समाव जोङो गासिबो जिल्लाखौनो जोङो बेहाय पार्टिसिपेट खालामनो थाखाय खावलायदों आरो लोगोसे बेयाव पार्टिसिपेट खालामगोन। आरो फैबाय थानाय समाव जाहाथे जोंनि गेलेगिरि बिथांमोनहा जाहाथे स्कुल गेमनिफ्राय लानानै जाहाथे स्टेट लेभेल, नेसनेल लेभेल आरो इन्टारनेसनेल लेभेलसिम जाहाथे जोंनि जे गेलेगिरि बिथांमोना जाहाथे गेलेहैनो हायो, जों बेखौ मिजिंथिदों। आरो जोंनि गामि ओनसोलनि जिफोर गेलेगिरि बिथांमोन जों गामियारि जि जोलुरखौ होबाय थादों, दा बेहाय जोंनि जुदि एवारनेस प्रग्रामजों लोगोसे जोंनि सोलोंथाइयाबो जाहाथे थांफायो। गेलेनायजों लोगोसे जोंनि गेलेगिरि बिथांमोना जाहाथे मोजां जे गावनि सोलेरारि देहा बा फिजिकेल फिटनेसा जाहाथे मोजाङै थानो हायो, बेखौ जों गासैबो जे गेलेगिरि बिथांमोनसिम हास्थायदों। आरो जोंनि गामियारि ओनसोलनि जिफोर गेलेगिरि बिथांमोन दङ, बिथांमोना जाहाथे सोलोंथाइजों लोगोसे आरो गुबुन बिथिङावबो जाहाथे गावनि जे स्किलखौ देखायनो हायो बा पारफरमेन्सखौ देखायनो हायो, बेखौ जोंहा
जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो मिजिंथिनाय दं जाहाथे फैबाय थानाय समाव जोंनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बेखौ जिल्ला वाइसै बा जुन वाइसै जोङो मोनबा जुनाव जोङो बेखौ आन्डार 13 जि जोलुर बादायनाय बेखौ जोङो पार्टिसिपेट खालामहोगोन दा मोनबा जुनाव जाहैबाय जोंहा सराइदेव धेमाजि लखिमपुर सनितपुर आरो बिश्वनाथ बे मोनसे जुन जागोन आरो गलाघाट कार्बि आंलं हजाय आरो नगाव आरो मरेगाव बे मोनसे जुन आरो लोगोसे ओरैहाय उदालगुरि बाक्सा आरो नलबारि बे मोनसे जुन आरो मोनसेया जाहैबाय क'क्राझार वेस्ट बेंगल चिरां आरो बरपेटा बे मोनसे जुन आरो मोनसे जुना जाहैबाय गवालपारा साउथ कामरुप आरो गुवाहाटी बे मोनसे जुन जोंहा मोनबा जि जुनाव जोंनि जि जोलुर बादायलायनाया जागोन। नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावनि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।